मा एथ' अनसुलि जाखो होनबा बे मादै सासेया माबा सोरबा सेंग्राखौ थैजानो गिनानै गावनि न'खरखौ गारना खारलाङो सोरबा सेंग्राखौ अननानै लांदां फट' हरो माबोरै जाखो होमबा बेथ' जोंनि मोननो थाङै सुबुं सम्पद जाहैबायना नङा होनबा मादैयासो अभार स्मार्ट जाखो ना जोंसो जाम्बा जाम्बि जाखो हमनोनो हालायलाङासां आं हले खिन्थु दादि गोदानखौ अबावबा माबा सिकिउरिटि मावग्रा अबेबा कम्पानियाव मावग्रासो नुदों आरो नुनायालाय जेबो नङा कम्पानिफ्राव मावनायाबो खिन्थु खोथायाथ' US निसो जाहैबाय आं हले बेखौ बुंनो रोंनाय नंला आरो सिदा सिदि खोथा बुंबानोथ' जायोमोन ना मादैया मानो इसिबां 12 खान गाहाम लेटार लिरलायनांगौ जाखो जोंनिया बिफानिया हासुबाबो हासुदैयानो गोजान खारा बिदि फंसे सोदोब लिरना गालांबानो बिनिखायनो आं एंगारलांनाय जाबाय बिफा नोंखौ हासुनाया गोजान खारेनि होनबानो जायो बेखौनो हाबाब 12था गाहाम थैस हेपि थाबानो जाबाय दे मादै जेबो नङा गावहा जि अनसुलिखा बाल गाबगोना मिनिसो जालायलांबाय आं US 10 करोड़ थैस